लोगोफोर, नैबेनो जाहैबाय माल्था नारेंनो बिबार, नै जोबोद समायना नै फिथाइयाबो। आल्ला गथ'फ्रा गिना खारबायनो। उल्था बे आर्मि खारग्राफ्रा फुं फुङाव गुफुर गाननाय नालाय बिसोरो मा खाथि खाथि फैखौ नंबाय दां, खारफिनबायनो आरो। नै गोथाव गोथाव गाइखेर साहा लोंसै दावदैजों। दुन्दिया नाङालै। दंमोन जायोबालाय। बिब'नि अननायाव। आलु आरि बायदिसिना जायाबानो गाज्रि जागोन। जावदो। आं ओंख्रिखौ दा माबा संसै होनबालाय। जानोसै नै जोंहा लोगोफोर। थास' बिसं। लुगैनांला। थास' बिसं नाफाम जाना जाया? थास' बिसंखौ सायनानै दोनखादों। लकेल ना बियो दावदैया? नङालै। नङा? ब्रयलारसो। दंमोन दंनायालाय गहांनाय, आं गोसोखांदोंआसै। मा बेलाय बिन ना बिन नामा? हाखावना मानो जादों आं। है हाख'नो हाया मोनखायो। नै जाफैद' खोमा। दाउला खासि नै लोगोफोर, आदार जादों। आब'मोनहानाव आलासि जानो फैदों। दाहाय मासे जागोन मोनायाव लोगोफोर, बैखौनो जागोन बैखौनो, बिराद मेजेम जाखागोन बे। नै जोंहा दायो बैग्रि बागान नायनो थांनो नागिरदों, फैद' गियान। गामिनि बैग्रि बागान खावसे खाबायदां, बांद्राय गैला। ओइ बोरमाया बारखोलायनानै खादों, माबादों जादों। नै बांद्राय गैला, खाबायदां। उइ साबगोन साबगोन दङ। नै गल गल बियो गल गल जाद आरो ओइथिं दं नै, आं र' देखायनि नै। आयदै हा आयु नै वाव जि थायखादोंमोनदां, खावसे खाबाय। मा फिथाइ बियो? माल्था जानो माबायदि? ए नै बिबारा जि साइजखा। बिलाइयासो उनाव ओंखारदोंना। थाइसेल' माबा प्रमान। नै लोगोफोर, माल्था बिबार, नैबे माल्था नारें जा साइज बारखायो नैलाय। ए मौसुमि बायदि ना बेयो? नै वाव जि मोजां ओंखारदों गुफुरनो। माबायदि ए नंगौथ' आरो नै जि साइज थायखादों। वाव नै लोगोफोर, जि मोजां थायखायो फिथाइया। माबेखौ बैग्रि बागान नायनो फैदों जों। बबे ओइ सु दङ दै मोजाङै। नै वाव जा गिदिरखा नै बियो, मबाइलाव फिसासिन बावदों। बिदि फैयो। नै वाव वाव नै। एकटा। ए खावबाय, नै खावबाय थ'। फिथाइखौ लादो खानायखौ। वाव दंफाङाव मानो गाखोखो गियान? देनजारखासो होदो आखायाव नोंना। खादों होन। आखायाव मा दङ? फैदों ओंखारदो। बे आखायाव, बे आखायाव, बे आखायाव। हरि होनदों। वाव। नैलै आरियानाबो दंफां गाखोनो हायो होननानै। पस्ट होगासिनो। एसे होनलाय। वाव। बिराद दिनै मासि बिसिम गोजौ गाखोबावबाय। नायलाय सुमफ्रामा नै लोगोफोर, सुमफ्रामा जा साइज साइज थायखादों नै। मालायनि बैग्रि बागानाव। बरिया। गोलैयो। मारै जाखो? गोलैबाय नामा? साजोब्बाय नै। आरियाना आयु मानो जादों? माखौबा खुसि जादों बेहाबा। आय फैद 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 फैदो। ए जुथा थाबोदों नोंहा, ए आरियानि जुथा। ओंखायनोसो थांफिनदों। लाबो लाबो लाबो, हाग्रायाव गानो हाया बियो, मेवोनो बिराद मेवो बेनाव। फैदो। जुथा गानाबाथाय आथिङानो मेवो बेना। थ' फैदो। दाउला खासि बुथारबाय नै, जा गिदिरखा। खै केजि जादों? सुदों सुवाखै? मेजेम बरहा। ओमफ्राय सुनाय जायासै हिनजावफ्रा। नों माबाबाय थाग्रा सुबाय थाग्रा। नैबे मैथा बांगाल नाजों सङो। सासेजों थाफानांगौ। देनजार मेजेम दंखायो। मख'नोनो हाला नै दाउला खासियानो थुमफ्रुफ्रु जालायबायमोन नै मेजेमानो। उदैखौ जि गिदिर नुखादों। दाला जि गिदिरबा मेजेम गोजा जागोन बेवहाय। अयथासार। बावदोंसो आं बेखौ जानाय जायाबा नोजोर बिफाखौ लिंनानै खालामहोगोन आं बे गुफुरा बहा खारखो बैलाय। देरद्रायबाय बे। गिबायदांलै बे। गिदिर जादां ना? आं नायबाय थानायखाय माबादों। देरद्रायबा दुखु मोनो नै। गेसेरखाबायदां बे। अमाना बिदि जायाना? फवासेसो जाखागोनदां। थख'सो दोननांगौमोन बे मेजेमखौ। अ आंना गैला। मा? स्पेस गैला। नै दाउ मेजेमा अयथासार। आल्ला गथ'फ्रा गिना खारबायनो। उल्था बे आर्मि खारग्राफ्रा फुं फुङाव गुफुर गाननाय नालाय बिसोरो मा खाथि खाथि फैखौ नंबाय दां खारदाव खारफिनबायनो आरो। नै बिबुआ अयथासार मेजेमखा। फेरेदनो नागिरदों। थाबालाहाय बख'नो एसे मानदोंथ' आरो। नै जा बुरजा ओंखारखाबाय थोरसिसे। इसां मानग्रा थास' इसां थरला बिफानो हैनांगौलै। माना नामा? बिराद जानो हायो बे मानबासो थास' बिबार गोजामोन नालाय माबाया बारियाव खानानै ला आराम संसै दै होनना बुंबाय आं संनो नागिरबाय माबा अमा नै दाउला खासिखौ गोदाखांबाय लोगोफोर जा मेजेमखा नै। आयौ दाला दाला मेजेमखा नै। नैबे आथिं गांखं। नै। जानोसैलाय जोंहा। गियाना मोनजाग्रोबाय मालाय नाजों। गियान नों माजों जादों? नों दाउखौ मोनजायासै माथो। गोथाव ना? अ बेना मालाय नाया गिदिरथार। गोथाव गोथाव नालाय थिंजाय गोथाव लाजिलायदों। जापान जाग्रोबाय बेहा अर सायगासिनो बेहा। बैयाव दै गुदुंखौ एसे माबानानै माबानां। गियाना फुख्रि गोनाङाव उजिनायखायसो नङाबा नों ना मोनजागौमोन आरो। ना जाग्राय थाग्रा। मोनजाया। हर गेजेर मानि ना बियो। नै आंनाथ' सनानि गिलास नोंनाथ' गैया। गैयालै नोंना पिस्तलनिसो। नै बिथिंजाय मैथा बांगाल ना संबाय नै मोनबायानो बिराद गोथाव जाखाबाय। मैथा बांगाल मोनजेननाय गोरलै नाजों बानायबाय बिराद गोथाव जाखादों लोगोफोर। मोनबाय नै। नै दाउखौ कुकाराव संदों। दैखौ एसे फज'बावनोसै मटर होबाय नै मटर होदों आलु होआखै बिराद मेजेमखामोन ना। दैखौ एसे रानहोनोसै मोनथ'वाखै। दाउआ खासि नालाय ओंखायनो कुकाराव संबाय गाबहोबाय सिटि 8 बार 9 बारसो बोसोरनै जानायमोन आरो। गाबोन बासिबा गोथाव जागौमोन। बासिबा गोथाव जानो। फुङाव जाजोबनानै ब्लक थाङो आरो। गोथावथार मैथा बांगाल ना। हटेलावलाय दाउला खासि। थास' बिसं नाफाम आरो दालि ओंख्रि दंबावोसो। बर'नि मैगं। गाव फनजों जेखौ होनदों बेखौनो दाउला जाबाय। खासि जानोसै। मेजेम मेजेम। दोजोबदो दोजोबदो होनबाय थादों।